हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर आङो गोबां गोबावनि सिगांनिफ्रायनो आं बे बाथ्राखौ मिथिखायो जे जोंनि आबै आबौ समनिफ्रायनो जोंहा मोनसे समस्या जानानै फैदों जे सारअन्थाइ गावनानै जोङो गोबां मानसिफ्रानो जिउ खहा जालांबाय, जिब जुनार गोबाङानो खहा जालांबाय। अब्ला जोङो मानि थाखाय दासिमबो माने सारअन्थाइ गावनायनि सिगां माब्ला समाव मा गावो माब्ला समाव एक्सिडेन्ट जायो बेखौथ' रावबो मिथिया, बाट आङो नोंथांमोननो मोनसे एवेरनेस होनाय जायो। माने एवेरनेस माने मोनसे एलार्ट, जाहाथे एक्सिडेन्ट जानायनि सिगां नोंथांनो आङो मोनफ्रोमबो भिडिअआवनो मोनसे जेनेबा चेनेलनि बिखयानो जा बा गुबुन मोनसे खामानिनि बिखयानो जा बिनि सिगां बेखौ मावनो थाखाय मा खालामग्रोनांगोन जाहाथे बे खामानिया साक्सेस जागोन। बिनि थाखाय आङो मोनफ्रोमबो भिडिअआव मोनसे आं नोंथांमोननो मटिभेसन होलांबाय थाखाय दिनैनि दिनाव जोंहा बिराद गिदिर समस्या जानानै फैगासिनो दा माने बोथोराबो गाज्रि आरो गोबां जायगायावनो सारअन्थाइ गावनानै मानसि थैलाबाय थानाय, जिब जुनार थैनाय बायदि रोखोमनि माने प्रब्लेम जागासिनो। बिनि थाखाय जोंहा इन्डिया गभर्नमेन्टआ 2019 बा 20निफ्रायनो 20 बिनि सिगां 15सो जागोन खोमा, एटलिस्ट आं बेफोरखौ बारा मा समनिफ्राय बेफोरबायदि टेक्नोलॉजी सिस्टेमखौ बरनदों बेखौ आं मिथिया एक्जेक्टलि आं मिथिनाय जायाखै, मानो होनब्ला आंबो सिगां मिथियामोन। दा आं मिथिबाय जे जोंहा इन्डिया गभर्नमेन्टआ मोनसे एप्लिकेसननि दारै क्लाइमेटनि जिथु मोनसे जोंनो सुबिदा हरदों इन्डिया गभर्नमेन्टनि थ्रुयै बानायनाय दामिनि एप्लिकेसन, दामिनि एप्स, जि एप्सआव नोंथाङा सारअन्थाइ गावनायखौ नोंथाङा मिथिगोन, एलार्ट एवारनेस होखागोन माने जे नोंनि एरियानि 40 किल'मिटार्स 20 to 40 किल'मिटार्सनि एरियायाव सारअन्थाइ गावसिगोन। बे मोनसे एवारनेस एलार्ट होनाय जादों दामिनि एप्लिकेसनाव। आङो नोंथांनो एप्लिकेसनखौ अपेन खालामनानै खिन्थागोन आरो बेयाव नोंथाङा निस्सय नोंथांनि लाइफखौ सिकिउर खालामनानै लानो हागोन आरो नोंथाङा गुबुननोबो खिन्थानो हागोन जे मोनसे सेफ जायगायाव था, सारअन्थाइ गावगासिनो होननानै। जोंनि लाफरबाहि माने जोङो गावखौनो माने मा होनो केयार माने बेफोरखौ मिथिया, माने सारअन्थाइ मा समाव गावगोन बबे समाव गावगोन गावा बेखौ जों सिगां मिथियामोन। दाथ' जोङो टेक्नोलॉजिनि मुगा जाबाय नालाय एसेबाबो हेल्प मोनो। दाथ' जोङो टेक्नोलॉजिनि जुगजोंसो जोङो थांनानै थानांगोन, गोदोनि दिनजोंथ' जों थांनानै थाबा जानाय नङा लोगोफोर। बेखौ अभियासलि नोंथांमोनाबो मिथिखायो जानांगौ। दिनै मोनसे एप्लिकेसन बरनदों बा मोनसे जोंनो एलार्ट एवारनेस मोनसे होदों एप्लिकेसननि थ्रु, जों दा बेयाव मिथियै गोरलैयैनो जा जोंनि एरियायाव सारअन्थाइ गावनो नागिरगोन बा 5 मिनिटनि 10 मिनिटनि उनाव गावसिगोन। अब्ला नोंथाङा मोनसे सेफ जायगायाव थानांगौ आरो बेयाव नोंथाङा मिथिगोन जे इन्सट्राक्सनबो होखानाय दङ। नोंथाङा दंफांनि सिङाव थानाङा, 1 मिटारनि गोजान बा 1 मिटारनि सिङाव, आरो न'नि बाहेरायाव थानाङा, न'नि सिङावनो था। सारअन्थाइ गावोब्ला जिखिनि इमारजेन्सि खामानियानो जाया मानो, सारअन्थाइ गावनाय समाव बिदिनो बार अखा मोफ्लामनाय समाव गारि सालायनाङा, बेफोरबायदि इन्सट्राक्सन नोंथाङा बे एप्लिकेसननि थ्रुयैनो गासिबो मिथिजोबनो हागौ। अब्ला भिडिअखौ आं गोबाव खालामला लोगोफोर, दिनै बयबो बे एप्लिकेसनखौ एबा बिनि दारै मिथिनो गोनां, जोंनि थाखाय सिकिउर थानो थाखाय, नङा होमबा लोगोफोर? जिउखौथ' खनले मोनफिना। जुदि खनसे जाथाय जानायनि उनाव गाबनायनि उनाव बा माबा मोनसे उनदाहा खालामफिननानै जेबो लाब गैया। बेनि थाखायनो जि मोनदों जि माबादों नोंथांमोना बेखौ फोथायनानै बा एसेबाबो सेफ जागोन। बे सिकिउर एन्ड एकदमबारे कारेक्ट एप्लिकेसन, बेयो दामिनि एप्लिकेसन। बेयाव आं अपेन खालामबाय एप्लिकेसनखौ। अपेन खालामनाय लोगो आं बेखौ रिफ्रेस खालामनोसै। रिफ्रेसथ' आं खालामा, आङो फार्स्टनिफ्राय आं अपेन खालामगोन दामिनि एप्लिकेसन। जोंनियाव दा बावैसो अखा खोरोमगासिनो दंमोन, आं नायनानै उनाव जोंनि एरियायाव एलार्ट मोनसे मोनदोंमोन आङो। अके, दा हमनानै ला जोंनि एरियाखौ बेयाव कभार खालामजोब्बाय, 20 to 40 किल'मिटार। नोंथाङा स्क्रिनाव नायनो हागोन। आखोरसेयाव बिजली सेटावनि दामिनि लाइटिं एलार्ट होनना बुंदों, ओमफ्राय गाहायाव बुंदों न' लाइटिं एवारिं। अके, ओमफ्राय बेयाव आरो हिन्दीनिबो दङ, बिजली की, बेयाव गाहायाव फैगासिनो बिजली की चेतावनी नहीं, माने दा गिनो गोनां गैया, माने बोथोराबो जोरोंबाय नालाय अखा खोरोमनाय गैया। जेब्ला अखा खोरोमो अब्लासो नोंथांनि एरियायाव बियो लाइटआ गावगोन, माने सारअन्थाइ गावगोन होननानै बिसोरो फोरमायो आरोखि। बेयाव 3 अपसन दङ, मोनसेया रेड, मोनसेया येल्ल', मोनसेया मा होनो ब्लु। रेड कालारनि बेयाव सिगनेल जागोन, बे स्क्रलिं जागासिनो ना नाम्बार, बेयाव रेड कालारनि जायोबा 5 मिनिटनि गेजेराव बेयाव सारअन्थाइ गावनायनि सम्भाबना दं आरो येल्ल' जादोंबा 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव गावगोन आरो सारअन्थाइ। नोंथांनि एरियायाव 40 किल'मिटार एरियायाव नोंथाङा जि एरियायाव दङ लकेसनखौ नोंथाङा पारमिसनखौ होनांगोन, लकेसन अन खालामनांगोन, इन्टारनेट अन खालामनांगोन। बिनि उनाव नोंथाङा बे एप्लिकेसनखौ अपेन खालामनांगोन। बेयाव खिन्थागोन जे इन्डियायाव बेसिबां जायगायाव बबे जायगायाव सारअन्थाइ गावगोन, बेयाव गासिबो खिन्थाजोबगोन। बाट बबे जायगायाव गावगोन बेखौबो नोंथाङा नायनो हागोन आरो नोंनि एरियानिखौबो नोंथाङा नायनो हागोन। जुदि नोंनि एरियायाव दङ बेयाव सिगनेल जाफैदों रेड, येल्ल' एबा ब्लु, अब्ला ब्लु कालार माने 10 निफ्राय 15 मिनिटनि गेजेराव सारअन्थाइ गावगोन आरोखि। आरो 5 निफ्राय 10 मिनिटनि गेजेराव गावगोन, आरो 0 निफ्राय 5 मिनिटनि गेजेराव गावगोन रेड कालारनिया। दा बर्थमान बेयाव गैफेरा,
जोंनि बे एरिया बे ग्रीन कालार नुदोंना राउन्ड बे राउन्डआव 20 to 40 किल'मिटारनि गेजेराव माने जुदि सारअन्थाइ गावनो गोनां दङब्ला बेयाव जिलिक मिलिक मोनसे नैबेफोरबायदि सिम्बल ओंखारगोन आरोखि बेयावनो नोंथाङा मिथिखागोन जे बेयाव नोंथाङा सेफ जायगायाव थानांगोन आरोखि दा बेयाव इन्सट्राक्सनाव नोंथाङा नायगोन इन्सट्राक्सनाव नायनाय लोगो लोगो बेयाव मोनगोन जे नोंथाङा नै बिफांनि बबेबा बिफांनि सिङाव थानाङा सारअन्थाइ गावोब्ला 1 मिटार बा बिनि गोजानाव थानांगोन आरोखि ओमफ्राय न'नि बारान्दा बा खामसालि बा बेनि आसपास थाना न' सिङाव थानांगौ आरो बिदि सारअन्थाइ गावोब्ला बे ट्रेनाव सफर खालामनायाबो जोबोद रिस्क मानो होनबा लहा इन्जिन बुस्थु आरो कारेन्टनि बुस्थु अखाजों थाबनो साफियो बेफोर बुस्थुआ आरो गारिबो नोंथाङा सालायनाङा बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि नोंथाङा इन्सट्राक्सनखौबो बेयावनो फल' खालामनानै लायोब्ला नोंथाङा सिकियर जागोन आरोखि नोंथांनि लाइफ आरो नोंथांनि फेमिलि आरो आदार्स नोंथांनि फ्रेन्ड्स बायदिसिना बेफोरखौबो 40 किल'मिटारनि आन्दाराव सोर सोर दङ नोंथाङा बेखौबो एलार्ट खालामनानै दोननो हागोन आरोखि बेयाव रेजिस्टाराव क्लिक खालामोब्ला बेयाव नोंथांनि नाम आरो मबाइल नाम्बार एड्रेस पिन कड आरो नोंथांनि सेल्फ खालामनानै नोंथाङा अलरेडि लकेसनाव अन जाखागोन बेयाव नोंथाङा एप्लिकेसनखौ अन खालामनो हायाखैब्लाबो अन खालामनो बावदोंब्लाबो सारअन्थाइ गावगोन ना गावा अट'मेटिकलि नोंथांनि मबाइलाव मोनसे एलार्म बाजिफैगोन जे नै रेड कालारनि बा ग्रीन कालार ब्लु कालार 5 मिनिटनि गेजेराव सारअन्थाइ गावगोन ना 10 मिनिटनि आन्दाराव गावगोन ना 10-15 मिनिटनि आन्दाराव गावगोन बेयाव नोंथांनि मबाइलाव अट'मेटिकलि नुजाखागोन अब्ला नोंथाङा अबेबा बिफां सिङाव दंब्लाबो अबेबा फोथाराव दंब्लाबो थाबनो खारबोनानै 5 मिनिट 10 मिनिटनि गेजेराव बहाबा सेफ जायगायाव थानानै नोंथाङा गावनि जिउखौ बासायनो हागोन आरोखि खिन्थु गावगोना निस्सयखा बियो एप्लिकेसना ट्रु एन्ड सिकियर एकदमबारे बेयो बयबो बे एप्लिकेसनखौ माने बयबो मिन्थियो बाट जाय मिन्थिया बेनि थाखायसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों बेफोरबायदि इनफरमेटिभ माने एप्लिकेसननि थाखाय आं नोंथांमोननो खिन्थादों बिनि थाखाय बे भिडिअखौ खनसे लाइक खालाम लोगोफोर बे एप्लिकेसनखौ इउज खालाम दानो प्ले स्ट'राव थांनानै दामनि एप्लिकेसनखौ इउज खालाम आरो नोंथांनि दाथ' सिटुवेसना माबोरै जागासिनो आरो सिगांनिफ्राय जाबोगासिनो एसेबाबो सेफ मोनगोन सिकियर मोनगोन मोजाङै थांनानै था आं बयखौबो आसा खालामो बिनि थाखायनो बे भिडिअखौ आं लाबोनाय जादों नोंथाङा बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै इउज खालाम अब्लानो मिन्थिगोन आरो आं मा एक्सप्लेन खालामनो नोंथाङा बे एप्लिकेसनखौ अलरेडि इउज खालामबानो अलरेडि मिन्थिखागोन अके लोगोफोर भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक